हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थालायबाय आसा खालामो गसाइनि अननायाव बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ आरोना आङो भिडिअ लाबोया गोबावबो जाबायमोन आरो भिडिअ लाबाखैमोन दिनै लाबोबाय आरोना आङो दायो मेरापान थांगासिनो आरो आङो मानि थाखाय थांदों नोंथांमोनाबो नायलांदो आं मानि थाखाय मेरापान थांगासिनो दायो जों खनंगुरि मोनफैबाय आरो बेहाय लोखि फुजाबो जागोन आरोना लोखि फुजा फाथियो आरो बेहाय नै फन खाना दोनखाजोब्बाय आरो दिनैथ' बुधबार नालाय बुधबार हाथायबो जायो आरोना खरंगुरियाव बिथिंजा हाथाया जोङो दायो मेरापान सफैबाय आरोना बेहायबो नै दुर्गा फुजा जायो आरोना गिदिरनो पेन्डेल खालामना दोनखाजोब्बाय नै दा हरावनोथ' बहायगोन नालाय नै गिदिरनो जायो आरोना दखानफ्रा मेरला आरो लोगोफोर आङो मेरापानियाव मानि थाखाय फैदोंमोन माने आंना नाफाफुला माबा बै झुमका होयोना झुमकाया गोमादोंमोन आरोना बेखायनो आङो खालामनो फैदोंमोन आरो दायो खालामबाय आरोना आं भिडिअ खालामनो बावबाय आरोना भिडिअ खालामासै आरो ओरैनो फट'खौनो नायदो आरो नोंथांमोना जों दायो खालामखांनानै हटेलाव हाबफैबाय आरोना बे चावमिन जानानै थांनोसै आरो दायो जोंहा सफैबाय चावमिना जानोसै आरोना दायो जोङो न'आव थांफिनसै आरो फुङावथ' जा मोजां सान्दुं दुंदोंमोन दा अखासो हाबाय आरो अखा हागोन बायदिखौनो जायाखैमोन आरोना बोथोरा जा मोजां सान्दुं दुंना होदोंमोन दा नै अखासो हाबाय दिनैनि भिडिअआ बेसेनोसै आरोना